प्रमद बर' बोरो नोंनि बिटिआर एकर्डआ जेब्ला नों बुंनाय सान्थि सक्तिया बोरो मैयानि थांनाय सानाव मानो आरो एक्स एनडिएफबिआ मानो जेल होजाबावखो मानो जेल होजाबावखो प्रमद बर' माथो मैयाहाय सासे राय फोसावदों होननाय खोनादों आंलाय बेनोथ' ब्रा दिनैहाय मैयाहाय माबाजोब्बाय दिनैहाय जासमिन जासिगोन दिनै जासमिन ने बाक्सा कलबारि ओमफ्राय खानाया सालबारि होनदोंदां सोरथो नामालाय रबि बसुमतारी रबि बसुमतारी ने आफादनाव रंजा बाजा रंजा बाजा ने आर्मि चिफमोन ना औ डेपुटि आर्मि चिफमोन औ ओमफ्राय नोंखौ हमनो हायाखिसै आंलाय बेनो सदन साल'नि बिगुमै ओमफ्राय दा मा खालामनांगौ खालामोबोथ' हाले जाहैबाय बेखौथ' माथो खालामनो हाबावनांगौ जाखो जेबो हाया बिसिनिनो गासैबो माबानाय जेबो इनिसियेटिभ लायाखिसैरा जोंनि बे सरकारा थगायनानै दं रायज्लायगासिनो दं मैयाहाय बानायजोबखाबाय ने ओमफ्राय दिनैहाय डिक्लेयारल' होसिगोन कर्टनावहाय सेस मैया माबा रेडि जाजोबखाबाय दिनै दा डिक्लेयारल' होनांगौ दे डिक्लेयार होबानो गैला माथ' लाइफ टाइमाव थांगोन ने औ एनआइनि उखिलाथ' आलायनायनियावसो सेस्था होबाय थाबावदोंमोन आलायनायाव औ आइयो मारै जाबावनांगौ दा बे सासे फोलेर होननाया दुब्रिनिया औ बियो सिगां लाइट जाखानायखाय ना बेखायनो बेखौबो दा लाइट होबाय आरो मा नाममोनलाय ने फोलेरनिया औ प्रहलाद ना बोरैबा नाममोनदांलै ना औ प्रदिपमोना दुब्रिनि आंबो माबानाव गिदिंफैदोंमोन नै बे फाथाबारि साइडजोंहाय बे थैनायफोरनाव फैदोंमोन आं खबर लालाबायफैदोंमोन गैयालै थगायखाबाय आरो सेसलै बेखौथ' डिक्लेयार होखासिगोन ने दा माबा जागासिनो दं दा मावनायसै आं र' मासथिनि दा बेलासियावहाय माबासिगोन दा बेलासियाव फोसावनायसै ने बाक्सामोन नामा इने ने मा होनो बाक्सामोन नामा न'आ ने औ बाक्सा कलबारिनो ओमफ्राय बाक्सा कलबारि सानैया सालबारि औ है रायज्लायनो फर्म फैलायलाङाखिसै माथो माबोरैथो रायज्लायबावनोब्रा बे जोंबोथ' बे एखे माबायाव लाइनावनो खारगासिनो दङ र' दा दसे राया फैसानि थाखायल' मावदों कारेक्ट फैसानि थाखायसो आफानाव हाबदोंमोन बियो ब्रादार एसे बोरैबा भिडिअनि फुटेजाव खोनानानै माबायदि मोनखो आंनि चेनेलनि नायगिरि गेदेरमा रायजो राजा बोरो बिटिआर एकर्डनि प्रमद बर'आ दुगा फागा बुंनाय रावा बोरो बेसेबां लाजिथावना बेसेबांबा गिदिर बाथ्रा बुंदोंमोन प्रमद बर'आ बिटिआर एकर्डजों जोबथेसालियाव थानाय एनडिएफबिनि केस जिखुनु जाया बर'फोरनि माखासे जेंनाफ्रा गासैबो सुस्रांजाबाय बोरो मैयानि थांनाय समाव एक्स एनडिएफबि बरपेटा एलेकानि रंजा बाजा होननाय जेलाव बोसोरब्रै ना बोसोरबासो जाबाय खोनानो मोननाय मथे आरो जों माखासे खोनानो मोननाय बायदिब्ला एनआइए माखासे बिथांमोना जोबथेसालियाव थानाय एक्स एनडिएफबिफोरजों मोजां गाज्रि सावरायो नोंथांमोननि केसखौ रावबो लिडारफ्रा नोंथांमोननि माखासे लिडारफ्रा दिनैसिमबो फंसेबो माथो होफैयाखै मानो दिनैसिमबो केसनि सायाव माखासे नोंथांमोना केसखौ गेलेयाखै नाथाय जों सरखारनि आयेन बायदियै सरखारनि जोङो साख्रि मावनाय हिसाबै उफाय गैया बिथांमोना बुंदों जाहैदों बेबायदि आखलबा गासैबो जोबथेसालियाव थाग्राफ्रा
बेबायदिनो राय होयै होयै जेल जानो गोनां जागोन। बिथांमोननि दारै बिथांमोननि सोरबा गादियाव थाग्रा दैदेनगिरिफ्रा फंसेबो सरखारनि खाथियाव फैनानै फंसेबो बाथ्रा बुङा होननानै इनायनि माखासे बिथांमोना एक्स एनडिपिफोरनि खाथियाव जोबथेसालिनि सिङाव बिथांमोनखौ मालाबा मालाबा मोजां मानसिफ्रा फोरमायहरो होननानै खोनानो मोनो। अब्ला बेसेबां दुखुनांथाव, जेरै एक्स एनडिपिनि बेकग्राउन्डआव थांनानै बिटिआर एकर्डखौ होनानै माखासे बिथांमोना गादियाव दं, बिथांमोना एक्स एनडिपिनि थ्रुयैनो बिथांमोना एकर्डखौ होनो मोनबाय। अब्ला फंसेबो जुदि सरखारनि खाथियाव फैनानै फंसेबो एनडिपिनि केसखौ फंसेबो जुदि बुंफैयाबा सरखारा बोलो मोनखागोन। जों बेबायदि माखासे खोनानो मोनबाय थायो जोबथेसालियाव थाग्रा बिथांमोननि खुगानिफ्राय। अब्ला बेसेबां दुखुनांथाव, दिनै खोनानो मोननायाव एनआइएआ गोसोबायदि माखासे केसखौ बिजिरनानै साजा होदों होनना जों खोनायो। नाथाय जोबथेसालिनि सेंग्राफोरनिफ्राय खोनानो मोननाय मथे जायफोर एनआइएनि माखासे अफिसारफ्रा बिथांमोना एक्स एनडिपिफोरखौ सम सम बुङो जाहैदों, नोंथांमोननि माखासे लिडारफ्रा मानो केसनि सायाव फंसेबो माथो होफैया, फंसेबो मानो माथो होफैया, बेबायदि माखासे जोबथेसालियाव थाग्रा एक्स एनडिपिफ्रा बुंजायो होननानै जों खोनानो मोनो। अब्ला जायफोर केसखौ बानायदों, केसखौ बिजिरनो माखासे जायफ्रा भेरिफाइ खालायदों, बिथांमोनखौ जुदि फंसेबो बाथ्रा बुंथेग्रा गैयाबा, फंसेबो जुदि बिथांमोननि सायाव माखासे सरखारनि सायाव माखासे बिथांमोननि दारै खोथा बुंग्रा गैयाब्ला, दैदेनगिरिफ्रा जुदि फंसेबो माथो होआबा, अब्ला बेसेबां दुखुनांथाव। जोबथेसालियाव थाग्रा बिथांमोननि खुगानिफ्राय जों खोनानो मोननाय बायदिब्ला, जाय दिनै जोबथेसालियाव थाग्राफोरनि खाथियाव एनआइएनि माखासे बिथांमोना बुङो जाहैदों, नोंथांमोननि माखासे केसखौ बिजिरनो थाखाय नोंथांमोननि सायाव सासेबो नोंथांमोननि लिडारफ्रा जायफोर इउपिपिएलनि एक्स एनडिपिनि बेकग्राउन्डआव थांनानै गादियाव दं, बिथांमोना सरखारनि खाथियाव फैनानै एक्स एनडिपिफोरनि केसखौ माखासे नर्मेलि आयेन बायदियै बिजिरनांगौ होननानै फंसेबो बुंफैया होननानै खोनानो मोनो। अब्ला बेसेबां दुखुनांथाव, जेब्ला प्रमद बर'आ बिटिआर एकर्डजोंनो गासैखौबो माखासे बर'फोरनि जेंना, एक्स एनडिपिफोरनि जेंनाखौ गासैबो सुस्रांजागोन होननानै बुंदोंमोन बोरो। नाथाय उल्थासो जाय बिथांमोना माखासे एनआइएजों केसखौ बिजिरनानै दिनै जेल होजादों, जाय जेल होग्रा बिथांमोना बुङो जाहैदों, जोंथ' सरखारनि गुन्दै जानाय, सरखारनि आयेन बायदियै जों माखासे बिजिरनानै नोंथांमोनखौ साजा होनो गोनां जायो। मोननि माखासे गेदेर गोलावफ्रा सरखारनि खाथियाव फैनानै फंसेबो दिनैसिमबो राव बुंफैयाखै होननानै खोनानो मोनो। अब्ला बेसेबां दुखुनांथाव। आंनि बुंनायफ्राव गोरोन्थिफोर जादोंब्ला आं निमाहा बियो। बेखिनि भिडिअखौ आं लाना फैदोंमोन। बयनिसिमबो गोजोननाय थाबाय।